हे लोगोफोर दिनैनि बे गोदान मोनसे सर्ट आपडेट भिडिअआवहाय गिबियावनो नोंथांमोनखौ गासैखौ बरायनो थालायबाय। स' लोगोफोर नोंथांमोना भिडिअनि थाम्बनेल आरो टाइटेलावनो नायनानै मिथिखाबाय जानांगौ बे भिडिअआ मानि सायाव जागोन। स' लोगोफोर लानानै फैलायबाय आङो आसारि क्रिएशन बेनारनिफ्राय गोदानै फैनो गोनां मोनसे अफिसियेल मिउजिक भिडिअनि सायाव सुंद' आपडेट लानानै। स' नोंथांमोना भिडिअखौ आबुङै मिथिनो थाखाय जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलाङोब्लानो जाबाय। स' लोगोफोर आसारि क्रिएशन बेनारनिफ्राय फावखुंग्रि मनालिसा हाज'वारी बिथांनि फाव खालामनायाव हाल खदाल मुंनि मोनसे गोदान मिउजिक भिडिअ फैनो थांगासिनो दङ लोगोफोर आरो बे मिउजिक भिडिअनिनो मेथाइखौ रोजाबदों बर'निनो मुंदांखा मेथाइ रोजाबगिरि इलिसा बर' बिथाङा आरो मिउजिकखौ होदों कपिल बर' बिथाङा आरो बिथांमोननि बे गोदानै फैनो गोनां हाल खदाल मिउजिक भिडिअनिनो करिय'ग्राफखौ खालामदों बिश्वजित बसुमतारी बिथाङा आरो दायो बिथांमोननि बे फैनो गोनां मिउजिक भिडिअनि शुटिंआ अलरेडि जोबबाय दे लोगोफोर। स' नोंथांमोना साननैसो उनावनो आसारि क्रिएशन चेनेलनि गेजेरजों बिथांमोननि बे गोदानै फैनो गोनां हाल खदाल मिउजिक भिडिअखौ नुनो मोननाय जासिगोन दे लोगोफोर आरो आं दाख्लै नोंथांमोननि सिगाङाव मोनसे भिडिअनि गेजेरजोंबो बुंनानै होखादोंमोन। स' नोंथांमोना जाय नायनो गोसो गुदुं बिथांमोना आरो जाय नायनो एक्साइटेड बिथांमोना नेना थायोब्लानो जाबाय आसारि क्रिएशन चेनेलाव। स' लोगोफोर बिदिब्ला दिनैनि सर्ट आपडेट भिडिअआ बेखिनियानोमोन। जुदि नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो आरो बेफोरबायदिनो माखासे बर'नि फैनो गोनां मिउजिक भिडिअ आरो बर' सावथुनफोरनि बागै बेफोरबायदिनो आपडेटफोरखौ मोनबाय थानो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै खाथिनि बेल आइकनखौबो अल प्रेस खालामना लायोब्लानो जाबाय।